हाब दिनैलाय अबे सैमाया खिफैखोलै ओरै फुजानि माबा न' लिरनोलाय मावहां मावाहां हामफे नोंनि जानजिया राखें रुखें जालायनाय गोदोनासो मावनाय माव गावहाथ' जै मबाइल थुबाथाय लामाखौनो नायखाया नै ओमफ्राय माजि थाबायदों खिया Hi everyone, नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापल YouTube चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो। हाब दिनैलाय अबे सैमाया खिफैखोलै बेरे फुजानि माबा न' लिरनोलाय लाय जेनेलाय मोखा मादि जादों बा गोबोरखिखौनो होआखैदां फाक्कानो लुवा मान न' लुवा आंखौ न' लिरबाय थादों जोंना मोनथिनायाव फैथारखाया मानो फैनाय नोंलाय फाक्का न' गैजायिनाव लायदां नोंखौ बोनानै गावआनो खारसन फैनानै लाजिग्रांबा जाया नै मावहां मावाहां हामफे नोंनि जानजिया राखें रुखें जालायनाय गोदोनासो मावनाय मावहां मावाहां नोंनि जानजिसो मावनाय एसे मोजां मोनलायथारदों आं बिदि मेथाइ खननायखाय नोंखौलाय भिडिअ लादोंना मादों आं ओइस मा लायनो नागिरदोंथाय मालाय साहा लोंनायखौबो लोंस्लाब होलायलायो आंखौ लेंबोबाय आरो इयो आयौ नै लोगोफोर जोसा माइब्रा फिथा जानांगौ माबायाव मा होनोमोनलाय इखो बैसागुआव मागोआव ओंखारहांबाय नै बिदां मोनसे मोननै ओंखारहांबाय आरोना माइआ ओमफ्राय नैबिनिया आमाइमोनानि बियो रनजितआबो ओंखारजोब्बाय जोंहानाबो ओंखारजोब्बाय नै रनजितआ रनजित माइ बियो बरिया ओंखारबाय माइआ खाथि खला सावनाया मालाथाय थाइगिर माबा गांखंजों माबा सावो बेहाय खाथि खला सावनांगौ आरोना खाथि खला सावो खाथि खला फुजा जासिगोन कार्तिक आसार अबेहाय दंफांनियावसो दां चलो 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 मा लायनो लेंदों आंखौ दाबो खिथाथ'वाखै आरोना हामफेया साहासो लोंगासिनोमोन आङो ओमफ्राय साहा लोंनायाव ओमफ्राय गावहा लेंबोबाय आरो मा नुदोंथाय हादिदग्ला बिदै ना मा नुदों ना मा नुदोंथाय मिथिथ'वा दा थांबासो मिथिगोन आंबो मिथिया आरोना खिथाथ'वाखै हामफेया आंहा भिडिअसो इडिट खालामगासिनो दंमोन टेकनिकेलनि गिबि टेकनिकेलाव माने मनिटाइज दिसेबल जादों नालाय मैयाहाय गोबां मानसिफोरनियानो बेवहाय माखासे इउटुबनिफ्राय फैसा मोनबाय थाग्रा चेनेलफोरनि अनारफोरा गोबां टेनसनाव दंमोन आरोना दा आंबो एसे दंमोन बारा टेनसन नङा थेवब्लाबो आंहाबो गरफा गरनै मोनोमोन नालाय माने मैया दिसेबोला माने मैया दिसेबल जाना होजोबदों नालाय मनिटाइजआ दहाय फुङाव माने अन जाजोब्बाय आरो गासिबनाबो दा इउटुबाव मोनसे गोदान रुल फैनो नागिरदों नालाय दा बेनिखायनो बिदि जादों आरो नायनोसै हामफेया मानि थाखाय लेंबोदों आंखौ चलो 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 मा नुदों बिसोरो आरो सासेया फैफालायबाय नै राजा फैफाबायानो थायो बियो बिराद आसुखा मानसिजोंल' थाखायो बारियाबो हाग्रा दुजोबनानै दङ बारिखौ बांद्राय एवबाय थाजायालै हासारसो हाग्रायाबो ओइ थिगथा अबेहाय
बहाय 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 उरि ए मैखुनसो बेलाय दासो देरगासिनो बिदिखौ खानांगौ आरो नै दंजोबो उरि मैखुन नै लोगोफोर जा बरिया बरिया हाग्राजों माबाजों सिखाजों उरि मैखुन माबानो होनो लेवार गोनांखौ जिरायलायथारदों लेवाराथ' दा उरिनिथ' आरो ओइलाय इथिं उरि दंजोबो गयाव सिनायखायो आङो उरिसो नै इथिंबो बेरगासिनो दं नै ओइथिं मेरला दंथारो नै फिसा फिसा दंथारो आइ ओइ खनायावबो हनै नै सोमाव आइ सोमाव ओरै सोमाव ओरै सोमाव बा जानायखौबा बिहामजो बिखुनजो देन्जारथार मादै इसलाय सोमाव सोमाव जालायथारदों खानस्रि मावनो गोदोना सालबारिना क'क्राझारना बिदिसो मालाय नै इहायबो माबादों इहायबो बेरदों नै नाया हौवा ओरै खिथुथिंबो नाय फिसा अबेबा अबेबा बेयाव उरि हाफाव दंमोन ना बेयाव बेरजोबदोंदां होनबा नै लाय बेबो बेरदों नै र' खानाय नायनां आयौ गोराथार माथो ए आयौ गोलाव गोलावथार बाला नै वाव मैखुन बरिया जागोन माथो बे जानो गोरा गोरानो नै फिसा फिसा ओइ नै ओइथिंबो दङ ओरै दंजोबथारो ओइ नै आंखायालै नै एसे मोनसाबबायानो नैथिंबो दङ इखौलाय खाया इखौ नै खायो दोनथ'बोदोंसो आं ए हाग्राखौनो दानस्रिनो सिखा गोरोंखौ लाबोलाय बिसि बुरजा मोनखो लाबोलाय नायनां बिसि बुरजा मोनमारखोथाय वाव मैखुन जानो नागिरखादोंमोन आसोला दाखालिनिफ्राय मैखुन जानो होनबाय थादोंमोन माबानि बै जिगाबनि बानायनाय दंना फानो मानसिफ्रा सेरफां मैखुनाथ' ख्राव ख्राव होनलायलायो जाबाथाय दाम लायो ओरैनोबा मैखुना जानला मोनला जानाङा मैखुनखौ होनलाबायगोन आरो दा कमेन्टआव सोरबा खिनाय जालाबायदों मादों होनलाबायो नोंमारगौ जानला मोनला जानाङा मैखुनखौ खिन्थु सिनायनो हानांगौ आरो ना सिनायनानै जानांगौ जायोब्लाबो बेयो उरिनि मैखुना जाजायो आरो उरि हाफावआव थायो बिदिया मैखुना नै गोरा नै सेरबाबो गोरा गोरा नै मैखुना जानो मोजां आरो इदिया ओमफ्राय जिगाबनि थायो मोनसे जिगाबनिया फेग्लेग्ले थावनाय मोनथारा आं हाग्रा जाजोब्बाय बारिया बांद्राय माबा लांदां खालामबाबो जाया एसे हाग्रा दोननांगौ गया होमबासो मोजां जायो नङाबा बे स्रां हाग्रा गैयाबासो बार नांनानै गया मोजां जायो दा सोमखोर हाग्रा थाबासो सोमखोर जायोनो हासार जायो मा सानदों नोंलाय थ'दो जाबाय जाहैसै थ'दो संहैदो मैखुना देखायब्रा मैखुनखौ बेसेबां बुरजा मोनखो नोगोद लेवार दंखायो बारियाव ओंखायनो बांसिन फैया आं बे बारियाव एकदम आंखौ जि हाखु दाखु लेंहरबावो आरोना आं साहा लोंबाय थानायखौ गारनानै फैबाय आङो ओमफ्राय आं माबा मोनसे बुस्थु सानखादोंमोन आरो साननाया खिन्थु मैखुन होननानै सानाखैमोन आङो मैखुनसो थाङै थुङै दाखालिनिफ्रायनो मैखुन जानो दावराव जाबाय थाखादों मानसिया ओमफ्राय हाथायावबो आं मैखुन नागिरबाय थादोंमोन मोनाखै मैखुन फाननाय थायो आयु मा बुस्थु बेलाय नै माबा मोनलायबाय आनारस रैमालिबो होनो सोरबा बेखौ मा थ'दो आरो फैफाफिनलायबाय बेहानो रोजा नो जानबानो नो आदार जायालासिनो फैफिनबाय आरो फिसा न' जा नों बेखौनो जाम्बादब फैदो थांसै लागोन नोंनिसो लादों इयो जानोसै बिराद मोजां सुनांगोन इखौ नङाबा हा गोजा
मा सुनो सारायाव होबाय एवबाय जागोन सोरबा बेखौ माइआ बिराद बरिया ओंखारबोबाय नै गासिबो बेखिनियाव बिराद मोजां जादों माइआ एबार ओइथिं फिथाइयाबो इसिना बिराद मोजां जादों नै माइ फिथाइखौ नायलाय नोगोद बरिया जाखादों ओइ दलथा अबाव आंनियाव आथिं होलायनानै आथिं फुगारदों नोङो ओइ साला हारामि बे फैदो मानसिजोंल' थांफा फैबा साला बोरमाया नैबे जाजाया नै बेयो मैखुना गोजा गोजा माथो साइसथार चिकेन पक'रा बायदि नै चिकेन पक'रा बायदिलायबावसो माइआ नै बिराद फिथाइ जादों देग्लाय बरिया चलो नायलाय गावहाथ' जै मबाइल थुबाथाय लामाखौनो नायखाया नै ओमफ्राय माजि थाबायदों खिया मिथिया जि मोजां नुखादों नै हारसिं जाजोबनांगौ नै जासिफोला ओंखारबायथ' आरो माइब्रा जोसा थाबायनांगौ आहा एबार माबायाव खाथिखला खाथिखलायाव बिदि बुङो मासानो सफैयाखै खाथिखला मा बुस्थु बेलाय ओइ जोलाय जोयो होनदों खेलायनाय मोनथारना बिदि एम्फौजों बारा मा सालखाग्रोबा खि बायदि आंनि खियासो गोथावसिन मोनामो बेनिफ्राय गेस मा बुस्थु